नमस्कार नोंथांमोननि गेजेराव आरो आब' पानसि गोदान भिडिअ लानानै नैबे पुलिस पइन्टआ साफागुरि सारियालि सोनाबनिफ्राय फैयोब्ला जों राइट साइडआव बङाइगाव मोनो आरो लेफ्ट साइडआव थाङोब्ला हाग्रामा दलंखौ मोनगोन। आङो दा नैबे साफागुरि बाजारनि लामा पर्सनखौ देखायनो सानदों। फैदो नायदिनि। बे लामाया नैबे हाइ रड बारनाय लोगो लोगो जोबोद गाज्रि जाबाय। नोंथांमोनहा हागौमानि बयनोबो शेयार खालाम, अब्लासो सरकारनि मेगनाव गोग्लैहैनो हागौ। हयथ' सरकारनि मेगनाव गोग्लैयोब्ला लामाखौ मोजां खालामनायनि थाखाय लाहार फाहार खालामनो हागौ। प्लास्टिक डाला नहीं तो नायदो नै लामानि कन्डिसनखौ। हाथाया बे जरायावनो ओरै सिंजों हाबलांबा हाथाय मोनो। बे जायगाया जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट साफागुरि बाजार रड। लामाया गासिबो गिदिर गिदिर हाखर जाजोब्बाय।
Gracias.